खुलुमबाय रायजोफोर, गोदान बोसोरनि। आं दुलाराय बर' एक्स भलन्टियार फर्सनि जानानै गोदान बोसोरनि बयबो बुहुमनि बर' आरो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासैबो बर' माहारिनिसिम अननाय आरो गोरबोनि साबायखरनि मेसेज बावहरनाय जाबाय। दिनै गोदान बोसोराव आं एक्स भलन्टियार फर्सनि जानानै जोंनि बड'लेण्ड दावहायाव मुंख्लं जाबोनाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि आगोमा जिउ बावलांनायनि गोदान बोसोरनि बिथांमोननि जिउआ जाहाथे आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो, बेखौनो खर' गंग्लायै गोदान बोसोरनि आर'ज आफा आनान गसाइनाव आर'ज खालामनाय जाबाय। जोंनि दावहायाव, बड'लेण्डनि दावहायाव हाजार हाजार बिमा माहारिया खाफालनि सिन्दुर गोमालांबाय, जिनाहारि खालामजाबाय। बिथांमोननिसिमबो बिथांमोननि न'खरनि जिउनि मोजां हामलायनानै आनान गसाइनिसिम आर'ज गाबहरनानै बिथांमोननि देहा मोदोम न'खर जाहाथे गोदान बोसोरनिफ्राय जै जै मै मै जालाङो, बेखौनो आर'ज गाबहरनानै जाहाथे जोंनि बर' बिमा माहारिफ्रा बेबायदिनो जोहोलाव जोहोलावजो बिर जोनोम होनो हायो, रोजा रोजा बर' जोहोलाव जोहोलावजो बिर जोनोम होनो हायो, बेखौनो आं खर' गंग्लायै बिमा माहारिनिसिम आर'ज खालामनानै खावलायहरनाय जाबाय। आरो बर' भलन्टियार फर्सनि जानानै बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोरबोनि साबायखर आरो अननाय जासिहरनाय थाबाय। माखासे जोंहा बड'लेण्ड मुभमेन्टआव बुख्रेब जानाय, लेंग्रा लेंग्रि, बेंग्रा बेंग्रि जानाय जोहोलाव जोहोलावजोफोरनिसिमबो आं बर' भलन्टियार फर्सनि, एक्स बर' भलन्टियार फर्सनि जानानै बिथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि देहा मोदोम जिउआ जाहाथे गोग्गोयै गोसो गोरबो खुसियै रायजो जालांनो हायो, बेखौनो आनान गसाइनियाव आर'ज खालामनानै बिथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि साबायखर बावहरनाय जाबाय। बेनिफ्राय जोंनि दुलाराय बुहुमाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव मुलुगनि जेरावखि थाया मानो बुहुमनि बर'फ्रा खौसे जानो हाथों, सुख सान्थि मोनजाथों। संकसनिफ्राय सदियासिम, बुरलुंबुथुरनि साहा गंगार हाजोसिम जेसेबां बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बर' माहारि खौसे जाथों, खौसे जानानै जै जै मै रायजो जालांनो हाथों। आरो फैबाय थानाय उनाव जों बड'लेण्डनि दावहायाव जाहाथे लोब लोब खौसे आगान सुरलांनो हायो, बेखौनो बयनिसिमबो भलन्टियार फर्सनि जानानै खर' गंग्लायै आं मुलुगनि बर'फोरनिसिम आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बर'फोरनिसिम गोदान बोसोरनि अननाय आरो हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। लोगो लोगो आं दिनैनि बे गोदान बोसोरखौ आरोबाव नोंथांमोननि गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै जाहाथे जोङो बड'लेण्ड मुभमेन्टखौ सालायलांनायाव नोंथांमोननि हेफाजाब सहाय मोनो, बेखौनो खावलायनानै दिनैनि गोदान बोसोरनि हामलायहरनायखौ बावहरनाय जाबाय। जै बर' हारिनि जै, बड'लेण्डनि, बुहुमनि बर' खौसे जाथों, गोजोन्थों। दङमोनब्ला बिरलांगौमोन। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानि सिमां? गावबा गावनि। थेद, आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्सना। नायदासान आदा, नोंनि गामिनि बासिराम जंगिलानो। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्सना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आंनि बे दोंसे मेथाइ, जिउनि लिरनाय खन्थाइ। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव। आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिहैनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्सना। पुन्जिनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। ओइ, हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाखा। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183, 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।